Knadi, अनेक खस्थ' खालामनानै यागल' मानो बर' गाहाम एबा कपाल गाहाम बर' खर'सानि निसंसारो जुदि सेनि निसंसारो आमति हे बर' तंगि तंखा हंगा हंगे बोनो रेस्पेक्ट रदी बोनो दाम बरदी बोनी निसंसारनि हरनानि तानायदि जुदि शा बर' नो जले जाकी तंखा हंगा गाय नंबाय हार्दंगि तंखा बा नंबोनो हार्द खाय देखा इग्नोर खाय तंखा हंगे ताबुंनो अमरो खानेनि बन्द खाय खिबदी तामनि बागी हिंगाय अनेक कपाल गाहाम न मानो आमते हे बर' जो बर' दाम नाय रेस्पेक्ट नाय एबा बर' गाहाम मानाय बुंनि लाइफआव सो जे बर'नि लाइफआव ताबुक दङै दङ बर' दाम बरदानि सिरंदी गाहाम के बर' रेस्पेक्ट खानेनि सिरंदी बर' वैल्यू रदी तामनि बागी हिंगा अल लास्ट आ बर' बो निने हामजाक मानो चाया सनामी एबा बवा मा तंजाकन जे नंबोनो हामिया ट्रीट खायो एबा बुननो गाहाम के तंभर नंबोनो गाहाम के हामजाक मारो फुनो ग्यांगि तंखा के बोलास ते नो जस कपन या करे क्लांगि थांनाय हंका आगजरा नों अनेक तो रिग्रेट खाने नों तामनि बागै बबाया करे जाखा तामनि बागै नों बो हायबरनो कमा जाखानि लाइफ नि आवन बागै नों सानानि मुचुंगो जे बरनि लाइफ तंगि तंगो एबा जे बर ताबुकनि संसारनि लांमानि खासुक साते रांचाक नि तंगो आ बरनो आलजाकन तंगि तनिदि बनो नि बागै इनपरफेक्ट नि वान सुकै काकनानि तानायति अनेक तुमाना वा शिंसाना चिन हामजाक मुंबो काशा जे स्राबसानि बागै मालानिया बागैसे बसर कानि राव नाङै थांगो खरसाते खरसानि खरांनो खोनारबै न चिनि खापांनो बुचुगे पायो जों ताई खरसाते खरसानि फोटो राव नाय न बखा बिसिंगा न मनै पायो जों सालबम न आमा हायमां न मानसुगोते आमा हायमां न सुरि उजे जे ताबु चुंखरनि हासाल के मा तंमानि आबो सालसेल सालजा पाइनानि नांथुं हनै ते सालसेल सालजा चिनि हामजाक मा आमा हायके न सराय मुं नांग्या नाथ्यथ खुमबार कियोगे बारमा हायके न बारि नायथोबै थांतुं हामजाक मावो तंगै तंगै हालक बबै तंगै खरसाते खरसानि बिसिंगो वाले मुंबा अंनाय न रिशिबा तिलान्या न हामजाक सितंगो हंका हामजाक बर सिंकांकाय ते बरते खरसा बरक बाय नगै मानायबा आबनि बागै न वासुसु नांनाया कगर साइ तंगो आइनो आनि चाया तंगो आं चाया सामा तंगो तामनि बागै हिंकांकाय नवान सुकना आं ओभार पसेसिभ बाङै थांगो एबा बेलेके बेलायनि रिसिति हनै फियाबा आबो आनि रिसिया आबो आनि हामजाक मासि निनि बागै फियाबा आंनो सरिबो सानब्ले गांका आनि चिकनसो साया आं माबाय नों आं बेकक सायांगै थांनाय हायदा आबनि बागै नां वासुसु कय तंगै तंगो नोंबो साजसगला आनो बानि वानो हनै फियाबा नंगानो केसापान से बान्दिया तमनि बागै नंगानो जलि जागामसक आं कोनसे बुजिबो मानया आमदि हालेता खाजिता रांसा नु जुदि आनो हामजाकना मुसुंया नों आं बे हालोगो तंना मुचुंया बा हालोग बना मुचुंया हायफानो कुनुंया फियाबा आं बाय प्लीज कक साया तंदि आंनो बे कक साया तंगै मानगलाक ओइ खनाला लांचाक कक सादे आं बाय कक साया रक्ता तंदिदो कोनो दिनो फानो प्लीज आं बे कक सादि आनि कल प्लीज रिसीव खायदि खाकचांमा मानो आं नोंगा बे कक साका हंके प्लीज कक सादिदो आं बाय